आदसा दिनै आं जायनारि प्राइमारिनि सिङाव थानाय बिपिएफ इउथ आफादगिरि जानानै आङो नैबे बड' निउस चेनेलनिसिम डिजिटेल निउस चेनेलनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दा जोंहा आसाम बिधान सभा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शना फैगासिनो दं। बेनिखायनो जोंनि जायनारि प्राइमारि इउथ कमिटिनिफ्राय जानानै जों खावलायदों आरो जों मिजिंथिदों जोङो इयुन जेनेरेशनखौ नायनानै फैगौ इलेक्शन बिधान सभानि थाखाय जायफ्रा नमिनेटेड जागोन बे बिथांमोनहा जाहाथे इयुननि जेनेरेशनखौ नायनानै जाहाथे जोंनि माननि बिगोमा मेडाम बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि हिन्जाव सेउलि बायद'खौ जोंनिफ्राय चइस खालामदों, जोङो सायख'दों जाहाथे जोंनि सायख'नाया इयुन जेनेरेशननि थाखाय जाहाथे गाहामै गाहाम रायजो राजाफोरनि थाखाय उपकारखौ खामानिखौ मावलांनो हायो सेउलि बायद'आ बेखौ जोङो वेलकाम खालामदों। आरो लोगोसेयै जोंहा सासे दंबावो 17 बोसोर बा 25 बोसोरसो मावलांनाय जोंनि गागि केबिनेट मिनिस्टार जाबोलायनाय मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म बिथांनिसिमबो जों खावलायहरदों जायनारि प्राइमारि इउथ कमिटि जानानै जाहाथे फैगौ समाव बिथाङा गावनि आयु थासान्दियाव जा एम आरो मिजिं दङमोन बे एम आरो मिजिंखौ जाहाथे हास्थायालासैबाबो अननानै काइन्डलि बे आदा आयु बैसोआव जाहाथे लिभ लानानै थाथ'यो, रिटायार जानानै थाथ'यो जों बेखौ खावलायदों। जाहाथे जेनेरेशन टु जेनेरेशन खामानि मावलांनांगौबा प्रमिला मेडामनिसिम जों बेखौनो बुंनो बा खावलायनाया बेनो रिक्वेस्टआ जिहेतु कन्ट्रिबिउसना गैया नङा दङ, अबयसे कन्ट्रिबिउसन गैया होननानै जों बुंनो सानाखै। थारैनो जों रावखौबो रेफारेन्स लाबोनानै खोथाखौ बुङाखै, बुंनो थाङाबो जाहाथे खुला खुलियै जोङो बुंहरदों जाहाथे बायद'आ अननानै गाव जेरखम एमखौ लुगैदोंमोन बेफोरनिफ्राय एसे रिटायार जानानै जाहाथे दानि फैगासिनो थानाय यां जेनेरेशनाव जाहाथे सेउलि बायद'खौनो जोंनि हास्थायनाय बायदियै मदद होफायो, रिटायार जानानै थाथ'यो जोंनिफ्राय बेखौ खावलायदों, लुगैदों। कन्ट्रिबिउसना बयहाबो दं हिसाबै जों रावखौबो नहेर खालामनो हानाय नङा। बे हिसाबै फैगौ इलेक्शनाव जोंनि देबरगाव 3 नं कन्स्टिटुयेन्सियाव जाहाथे जोङो नांगौ बायदियै जेनेरेशन टु जेनेरेशन खामानि मावलांनायाव हेफाजाब आरो मददखौ जाहाथे मोननो हायो। बेनिखायनो जाखांफुनाय सेउलि बायद'खौ जोङो जोंनिफ्राय मदद होनाय जाबाय आरो लोगोसे साफ्रोम रायजो राजानिफ्राय फोरखौबो जोङो गुरैयै खावलायहरो जाहाथे बयबो सेउलि बायद'खौ मदद होयो। जोंहा सोरनिबा टिकेट मोननाय बा मोनैनि सायाव बेस खालामनानै जों बुंनो साना। हाइकमान्डआ जेखौ बिथोन होदों बे हाइकमान्डनि बिथोन बायदियै सोरबा जुदि सासे बेक्तिया मोनोब्ला जाहाथे मावलांनो हायो बा बिनि बेक्तिनि गेजेरावबो जोंनि चइस मथे आङो बुंलांखाबाय दहाय जायबायदि सोद्रोमाखौ जोङो लानानै एबार लास्टिं खालामलांनो हायो आरो गोदान खिलिखांनाय हिसाबै गोदान बोथोर फैनाय दोहौजों लोगोसे खामानिखौ मावलांनो हायो। बे हिसाबै जोंनि चइसआव आरो एक्सेप्ट खालामनाया जथेस्थ' दं, एमआ दं, थांखिया दं।
बियो जेरैबो उपकारखौ मावलांगोन। बेनिखायनो जोङो जोंनि जायनारि प्राइमारि इयुथ कमिटिनिफ्राय गोख्रोङै खावलायनाया बेनोल' जाहाथे जोंनि गेजेराव गावजों गाव भुल बुजाबुजि जाहाथे जाया, कन्ट्रडिक्सन जाया, सौग्रावलाया, बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे फैगौ समनि थाखाय जोङो प्रिपेयार जायो आरो नांगौ बायदि मदद होलायनो हायो हिसाबै जों सोरबा बेक्ति मोजांखौ जोङो लुबैनाय बायदि मिडियायाव आं जेरेखम बुंहरनाय बायदि हास्थायनाय रखम रायजो राजाफ्राबो जाहाथे सेवले बायद'खौनो थि सायख'नानै लायो आरो बेनि थाखाय जानजि खाफ्रानानै फैगौ इलेक्सनाव मदद होयो, हेफाजाब होयो। बेनि थाखाय आं इयुथनि आफादगिरि हिसाबै गोख्रोङै खावलायहरनाय जाबाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम। आरो आं गोबां खोथा बुंला, जाहाथे इयुन जेनेरेसनखौ दालांनांगौआव आयुनिबो खोथा फैयो। जेला सम आरो बोथोरा बाग्लायलाङो, बिनि एजजों लोगोसे बयसनि लोगोसे बबेबा मोनसे खेत्रआव रिजेक्टेड डिउ टु अभार एज जायोब्ला बिनि साननाय हनाय आइडिय'लजि फिल'सफिया एसेब्लाबो मोलेले जानो नागिरो। ओंखायनो जोंनो नांगौ गोदानै खिलिखांनाय सासे राफोद मावफुंनो हाग्रा सोद्रोमाखौसो जोङो चइस खालामनाय हिसाबै जों बे मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय आरो मोनथिहोहरबाय, जाहाथे फैगौ समनि गेजेराव जाहाथे रावबो जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि खालामालासे जेरेखमै गावबागाव साननायनि गोसोनि माबाजों मोनदांनायजों जाहाथे सेवले बायद'खौनो मदद खालामो बा देरहासार खालामहोहरनायाव हेफाजाब होयो। बेनि थाखाय आं गले गले आफादगिरि हिसाबै बुंहरनाय जायो, खावलायहरनाय जाहैबाय। एसेनोसै। जोंनाव थांनाय इउपिपिएलनि समाव जाय सोद्रोमाया जोंनि देबरगाव 3 नं कनस्टिटिउन्सियाव एमएलए हिसाबै दङमोन, बे बिथाङा गोबां खामानिखौ मावनो एम दङमोनब्लाबो बियो गावनि समाव साक्सेस खालामलांनो हायाखै। आद्राखिनि खामानिया दासिमबो मावनांगौआ गोबां दं। बे हिसाबै जोंहा जोंनि कनस्टिटिउन्सियाव जाहाथे लरेन्सनि एगेन्स्टआव जों सोरबा सासे बेक्ति सोद्रोमा केन्डिडेटखौ देरहासार होयोब्ला बिनि मावनो हाजोबै खामानिखौ, आद्राखिनि खामानिखौ जाहाथे मावफुंनो हायो, बेखौ जोङो मिजिंथिदों। बेनिखायनो लरेन्सनि एगेन्स्टआव जाहाथे जोङो नैबे सेवले बायद'खौनो जोङो थि खालामबाय आरो दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजोंनो जों फोसावहरनाय जाहैबाय। गोजोन्थों।